बिसमुरि इउएन एकाडेमि बेनि साखाथियाव मोनसे जिरायसालि थामहिनबा वेटिं सेट बियो थांनाय 2020-21 मायथाइनि फाइनान्स कमिसननि फान्ड 15 फाइनान्सनि बे मोनसे फान्ड बेखौ गोनांथि आखारै बे ओनसोलनि रायजो बिसिडिसिनि चेयारमेन आरो पार्टीनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहाय गोनांथि आखारै बेखौ लुफुंनाय बा बाव बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जाहैदों। आं जोबोद गोजोनदों जे 15 फाइनान्सनि जि फाइनान्स कमिसननि जि जोंना 5 लाखनि जि स्किम बे स्किमा मावफुंजानाय महराव जोङो दिनै नुनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बियो जोंनि ओनसोलाव बेनो प्रथम बियो एग्जाम्पल जागोन बे फैबाय थानाय जोंनि मोनसे बिटिआर गभर्नमेन्टआ बे ओनसोलाव मोनसेबो स्किम जोङो आद्रा जोङो बा आगोलाव थांनाय समफ्राव जेरखम आद्रा हिसाबै मावनानै दोनदोंमोन दा एबार फैबाय थानाय गभर्नमेन्टआ जे मोनफ्रोमबो स्किमखौ फुलफिल खालामनानैसो माबागोन होननानै बेनो मोनसे एग्जाम्पल जानानै थागोन। दा बेजों लोगोसे आं बे मोनसे बाथ्राखौ बुंनो नोंथांमोननि सिगाङाव नाजागोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजोफोरनो मिथिहोनो नाजागोन जे जों प्रमद बर' गभर्नमेन्टआ बा प्रमद बर' सरकारा जेबो मावनो हायाखै जेबो दासिमबो मावाखै बे होननायखौ थोंजोङै आङो नैबे बाथ्रानि गेजेरजों फिन होनो नाजादों जे फैबाय थानाय नैबे जोंनि डेभेलपमेन्ट क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकआव गासै दा 6300 खासा न'आ फाखा जानो थांगासिनो दं रेजिस्टार जागासिनो दं। एमजिएमरेगा आस'नियाबो अलरेडि 701 स्किमा माबा जागासिनो दं खामानि सोलिगासिनो दं मावगासिनो दं स्किमा माबा जागासिनो दं खामानि सोलिगासिनो दं मावगासिनो दं। जोंनि बे ओनसोलाव जोंनि देबोरगाव TCLCनि आन्दाराव दा गोबांथार एमजिएमरेगानि खामानिफोरखौ जोङो मावगासिनो दं आराम्भ खालामगासिनो दं। बेजों लोगोसेयै जे खासा न'खौ फाक्का खालामनाय बेनि हाबाफारियाबो सोलिगासिनो दं। दा आङो बेखौनो बुंथिनो नाजागोन जे नोंथांमोनहा नैबे फाइनान्सियेल इयारनि जि जब कार्डनि खामानि आरो खासा न'खौ फाक्का न' खालामनो जों थांगासिनो दं बेखौ बबेबा न'आ आद्रा थादों नामा बबेबा बे इयारनि फाइनान्सियेल इयारनि जि जब कार्डनि जि खामानि बे आद्रा थादों नामा रायजो राजाफ्रा आरो जुदि थादोंब्ला बेनिफ्राय नोंथांमोनहा बुंनो हागोन प्रमद बर' गभर्नमेन्टआ जेबो मावाखै बेनिफ्रायसो आराम्भ खालामनो हागोन। दा जिखिनि बाथ्राखौ बुंबाय थादों बे पलिटिकेल ग्राउन्डआव बुंबाय थादों पलिटिकेल माइलेज लानायनि थाखाय बुंबाय थादों। आं दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा दसे सम ओमफ्राय बिनि फिननायखौ नोंथांमोन रायजो राजाफ्रा गावनो नुगोन। आं बेखिनिखौ नोंथांमोननिसिम बुंथिबाय। बेजों लोगोसे मोनसे खोथाबो रोखा जोङो बेजों मोनसे खोथा आङो बुंफादेरनो नागिरदों बेनो जाहैदों बे डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ सिगाङाव जेरैहाय IAY न'फोरखौ सोरनाबा खुन्थिया गायसनदों सोरनाबा इथा गारदों सोरनावबा खालि नोङो माबा थिंल' होदों सोरनाबा वाल गैया सोरनाबा बेरा गैया बेफोरबादि जादों हाग्रा दुनानै थाजोबदों। दा बेफोर खामानिया जाबाय जानानै थांबाय। दा खिन्थु गोदान सरकाराव जोङो बेबादि जानो लायहोनाय नङा आरो बेफोर खामानिखौ जों मावनांगौनि थागिदायाव
जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जि पार्टिनियानो जायाथों मानो बिसोर जोंजों सहयोग होनानै बे खामानिखौ मावफुंनो थाखाय आङो मोनफ्रोमबो दोलोनि मावथि दैदेनगिरिफोर खावलायहरनाय जायो। नैबे समाव मोनसे सोंथि जोंनि गामि ओनसोलफोरनि हाया दासिमबो फरेस्ट लेभेलावनो दङ नाथाय बै आइवाइ न'फोरखौ मोनफुंनांगौनि बेलायाव माखासे दाग नाम्बार नांगौ बे समाव बोरै मोनफुंगोन? बियो मोनसे स्पष्ट मावफुंनो थाखाय आङो मोनफ्रोमबो दोलोनि मावथि दैदेनगिरिफोर खावलायहरनाय जायो। नैबे समाव मोनसे सोंथि जोंनि गामि ओनसोलफोरनि हाया दासिमबो फरेस्ट लेभेलावनो दङ नाथाय बै आइवाइ न'फोरखौ मोनफुंनांगौनि बेलायाव माखासे दाग नाम्बार नांगौ बे समाव बोरै मोनफुंगोन? बियो मोनसे स्पष्ट बाथ्रा थिगैनो मोनसे कुइसन। जोंनि फरेस्ट एरियायावल' नङा बियो, फरेस्ट एरियायाव मोनसे प्रब्लेम आरो रेभिनिउ एरियायावबो मोनसे बे प्रब्लेम। फरेस्ट एरियानि प्रब्लेमा जाहैबाय नैबे जिनिसा जादों जे PMAY जि न' मोननांगौब्ला बेहा लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट होनांगौ, फरेस्टआ बेखौ होयो आरो फरेस्टआ बिसोरनो होयो जायफ्रा फरेस्ट रिकगनाइज भिलेज आरो सेकेन्डलि जायफ्रा एनाक्सार 2 बे लेखाखौ मोननो हाबाय, बे लेखाखौ मोननो हानाय जायफोर बिगोमा बिसोरनो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट होयो आरो बिसोरनि हायाव न'खौ लुफुंनो हागोन। बाखि जायफ्रा दा मेपिं जागासिनो दं, जायफ्रा दासिम एनाक्सार 2 मोननो थांगासिनो दं बिसोर दसे थाथ'नांगोन। बिसोरो एनाक्सार 2 लेखा मोनसान्दिया बिसोर दसे थाथ'नांगोन आरो सिस्टेमजोंसो थांनायनि जि बाथ्रा, आयेनजोंसो थांनायनि जि बाथ्रा, गतिके बिथांमोनहा धैर्य हमनांगोन। उइदिन सर्ट पिरियड बिथांमोननोबो जेलाना एनाक्सार 2 लेखाखौ होखांनाय जायो अब्लानो बिथांमोननि न'आबो मोनफिननाय बा जाफिननायनि राहा लामाखौ लानाय जाहैगोन। बे जाहैबाय फरेस्ट भिलेजनि। आरो जायफ्रा रेभिनिउ भिलेजाव थायो बिसोरना मा जादों प्रब्लेमा, टिभि खाजोना होनाय, सायाव न' लुनानै थानाय। दा बिथांमोनहा सार्केल अफिसनिफ्राय लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट मोननो हाया। दा बिनिखायनो जोंनि गभर्नमेन्टआ सायाव थानायब्लाबो जों टिभि खाजोना होनायब्लाबो मबे सिस्टेमजों लाबोयोबा, मबे आयेनजों थाङोब्ला, मबे रुल्स एन्ड रेगुलेसनखौ एप्लाइ खालामोब्ला बेयाव थानाय थागिबिफ्रा PMOY जि बे न'खौ मोननो हायो, बेनि जि मेकानिजम, बे मेकानिजमखौ प्रमद बर' दैदेननाय बा प्रमद बर' BTR चिफ सारा बेनि मेकानिजमखौ बानायगासिनो दं। एकदम सर्ट टाइम बिथांमोनहाबो मोनगोन। जोंनि सारा क'क्राझार ब्लकआव गासै 6300 दा खासा न'खौ फाखा। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।